सानसेरि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। सानसेरि खौरांजों फिन आं फैफिनबावबाय सिबिरानि ब्रह्मआ। नोंथांमोना जुदि सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा एसबी बड' निउज बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। फुंनि समाव सानफ्रामबो बे चेनेलनि गेजेरजों सानसेरि खौरांखौ फोसावनाय जायो। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै। बिटिआरनि हाग्रा बिफानाव नंखायै एपइन्टमेन्ट लेटार राननाया सोराङाव फैदों। नंखाय एपइन्टमेन्ट लेटार लानानै सा 18 बिजाथिफोरा साख्रियाव जयेन जानो फैनायाव गासै जाथाया सोराङाव फैदों। बिटिआरआव 3rd आरो 4th ग्रेड साख्रियाव थिसनथाइ होनाय होयैखौ लानानै बेरेखा दोलोआ आसि दिन्थिबाय थानाय समावनो मोनसे गिथावना जाथाया सोराङाव फैदों। काजलगांव पुलिस थानानिफ्राय फोरमायथिदों दि चिरां डिभिजननि डिभिजनेल फरेस्ट अफिस DFOआव सा 18 सुबुंफोरा नंखाय एपइन्टमेन्ट लेटार लानानै साख्रियाव जयेन जानो फैदोंमोन। बे जाथायखौ लानानै चिरां डिभिजन DFOनिफ्राय काजलगांव पुलिस थानायाव मिथिहोदों। बे लेखायै काजलगांव पुलिस थानानिफ्राय संदानायाव नलबारि टाउननि साखाथियाव नंखायै एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों बेखौ मिथिनो मोन्दों। बेनि उनावनो जायनाखि नलबारि टाउननि साखाथियाव नंखाय एपइन्टमेन्ट लेटार राननाय जादों बेनिखायनो बे केसखौ नलबारि सदर पुलिस थानायाव दैथायहरनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। आरो बे लेखायै नलबारि सदर थानानि PSOनि दैदेननायाव बिटिआरनि हाग्रा बिफानाव साख्रि होनो नंखाय एपइन्टमेन्ट लेटार गथायग्रा मास्टारमाइन्डखौ हमबाय। हमजानाय मास्टारमाइन्डनि मुङा शशांक दास आरो नूर हुसैन आली, जाय बिजेपिनि दैदेनगिरि। बेलटलानिफ्राय सानै मास्टारमाइन्डखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरजों लोगोसे सानै दालालखौबो एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा बाक्सानि लकेश्वर दास आरो सुनील देउरी। गासै बे केसआव दासिम 4खौ एरेस्ट खालामबाय आरो सा 2 लिंक दं होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतनि अहमदाबादनि मेडिकेल कलेजनि केम्पासआव उरां सौख्रांनाय जाथाय जानाय बायदि आरोबाव फरायसालिमानि केम्पासआव उरां सौख्रांनाय जाथाय। बे खेबाव बांलादेशआव गिख्रंथाव उरां जाब्रबथाय जादों। जाब्रबथायजों सा 6 फरायसाफोर, 2 फोरोंगिरि, 1 पाइलट, गासै सा 19 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 150नि बांसिना जोखोम जानो गोनां जादों। बेनि मादाव सा 8 गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। एर'प्लेनआ फरायसालिमानि केम्पासआव सौख्रांहैदों। ढाकानि उत्तरा ओनसोलाव थानाय माइलस्टोन स्कुल एन्ड कलेजनि केम्पासआव सौख्रांहैदों आरो सौख्रांनाय लोगो लोगोनो फाइटार जेटआव रोहो रोहो अर जोंब्लावनायजों लोगोसे फरायसालिमानि बिल्डिंआवबो अर जोंब्लावदों आरो फरायसालिमानि बिल्डिंआ गासैबो बायनानै थेर बेथेर जाजोबदों। ओजोंहाय फाइटार जेटआवबो गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। गासैबो खामनानै सेवहांगार जादों आरो इन्जिनफोरा थेर बेथेर बायग्रेबजोबनो गोनां जादों। बे गिख्रंथाव जाथायाव दुखुनांथावै सा 19 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। सानजौफुनि 1:06 समाव जानो मोन्दों, जायनाखि फरायसालिमायाव फोरोंथाय होनाय जागासिनो दंमोन। बे समावनो फाइटार जेटआ सौख्रांफैनायाव सा 16 फरायसाफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 फोरोंगिरि लोगोसे 1 पाइलट, गासै सा 19आ जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगो इमार्जेन्सि सार्भिस रैखाथि खालामग्रा हान्जाया फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों। ओजोंहाय खाथि खालानि सुबुंफोराबो मदद खालामदों। बांलादेशनि अनगायैबो भारतआव आरोबाव फिन गेदेर उरां जाब्रबथाय जानायनिफ्राय खुनु रोखोमै रैखा मोननो हादों। एयार इन्डियानि 3 टायारानो बेफ्रुनायजों लोगोसे माखासे इन्जिनफोरा गाज्रि जादों। एयार इन्डियानि A320 एयारक्राफ्टआव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। उराङा कचिनिफ्राय मुम्बाइ फारसे फैगासिनो दंमोन आरो मुम्बाइआव लेन्डिं खालामबाय थानाय समाव गोबां अखा हानायनि जाहोनाव आरो बार बारनायनि जाहोनाव लिमोनद्रा जानानै रानवेनिफ्राय बारलांदों उराङा आरो टेक्सि खारग्रा लामासिम सौहैदों, जेराव गोजौ गाहाय लामायाव सौहैनानै 3 टायारा बेफ्रुनो गोनां जादों आरो माखासे इन्जिनफोरा गाज्रि जानो गोनां जादों। खुनुरुखुमै सुबुंफोरा बे जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हादों। एयारपर्टनि प्राइमारि रानवेखौ उनाव बन्द खालामथ'नानै गुबुन मोनसे रानवेखौ बेखेवनो गोनां जादों। बेबायदियै भारतआवबो आरोबाव खुनुरुखुमै गेदेर उरां जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हादों। हाथियार लानानै आरोबाव आफाद दानो ओंखारदों माखासे सुबुङा। सिरियै प्लानिं खालामफुबाय थानाय समावनो माखासे बर' सुबुंफोरखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों आसाम पुलिसआ। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि आसाम अरुणाचल सिमानिफ्राय होसोनानै हमदों माखासे सुबुंखौ। सनितपुर पुलिस, ढेकियाजुलि पुलिस आरो CRPF कामान्ड' जथायै गिबियाव अपारेसन खालामग्रोदोंमोन, जेराव हाथियारजों लोगोसे 3खौ हमग्रोनो हादोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानानै माखासे बावखौ हमनो हादों। गिबियाव उदालगुरि माजबाटनि गप्ता बसुमतारीखौ हमनो हादों।
लोगोसे ढेकियाजुलिनि लहित बसुमतारी आकेब बसुमतारी बिथांमोन साथामखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानानै नलबारिनि रुबुल बर' उफ्रा मुं आन्दे बेखौ हमदों कामरुप पुलिसा हमदों। बेनि उनाव चिरां रुनिकाटानि अनसुला इस्लारिखौ चिरां पुलिसनि मददजों हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरो गोदानै क्रिमिनेल गें दानो नागिरदोंमोन आरो आफाद दानो जागायजेनदोंमोन। बिसोरनिफ्राय 7.65 mm पिस्तल गंनैबो हमनो हादों, गरजिद' गोथां गुलि हमनो हादों, गंनै वाकि टकि सेट हमनो हादों आरो गंबा मबाइल फन हमनो हादों। BTC बिसायख'थिनि सिगां UPPL राजखान्थि दोलोआव मैखोम गुगानाय सा 33 UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिबान एंगारबाय आरो बिथांमोनहा सा 300-400सो गावसोरजों लोगोआव लाफानानै गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव हाबहोनानै फोरमायथिदों। नाथाय बबे मोनसे राजखान्थि दोलोआव हाबगोन बेखौ रोखायै फोरमायथियाखै बिथांमोनहा। रौतायाव UPPL दोलोनि गेदेर खहा गासै सा 33 दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारदों। दोलो एंगारनायनि मादाव मिरु समितिनि बारग' सोद्रोमा गजेन हायनारि जाय बिथाङा थांनाय BTC बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंदोंमोन, VGDCनि मासिगिरि तुनेश्वर बर', रौता ब्लक समितिनि लेङाइ आफादगिरि घनश्याम महन्त, रौता ब्लक लाइमोन समितिनि लेङाइ आफादगिरि शहीदुल इस्लाम बेबायदिनो गासै सा 33 UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारबाय आरो गावसोरजों लोगोआव बिथांमोनहा सा 300-400सो लाफानानै गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव हाबगोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बबे मोनसे राजखान्थि दोलोआव हाबगोन बेखौ रोखायै फोरमायथियाखै बिथांमोना। UPPL दोलोनि खामानि मावनायनि जि सिस्टेम बे सिस्टेमखौ नुनो मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों आरो बेनि थाखायनो जों भुगिनो गोनां जादों बा सैनो गोनां जादों। बेनिखायनो UPPL दोलोखौ एंगारदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। चिरां जिल्ला बिजनियाव सा 7 साइबार क्रिमिनेलफोरखौ हमनो हादों। बिजनि पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय सा 7 साइबार क्रिमिनेलफोरखौ बिजनि पुलिसा हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय मबाइल, ATM, गारि बायदि जब्द खालामनो हादों। हमजानाय सा 7 साइबार क्रिमिनेलफोरनि मुङा फारियै आफजार उद्दिन 34 बोसोर बैसोनि, मतलेब आली 37 बोसोर बैसोनि, आब्दुल आवाल 27 बोसोर बैसोनि, आखिर आली 29 बोसोर बैसोनि, साद्दाम हुसैन 22 बोसोर बैसोनि, गलाब हुसैन आरो मिर कासिम 22 बोसोर बैसोनि। बिसोरखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय टाटा टियाग' साखा खब्रै गंसे गारि हमनो हादों, हुन्डाइ i20 गंसे गारि हमनो हादों, फिसा ATM मेसिन हमनो हादों, ATM कार्ड आरो गुबुन गुबुन सुबुंनि बेंक एकाउन्ट, गोबां सिम कार्ड, मबाइल बायदिफोरखौ हमनो हादों आरो बेयो चिरां पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। रायजो राजाजों अनसायजाथाव मोनसे इउटुब चेनेल मुङा मुलुगमा माल्टि चेनेल, जेराव फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय मेथाइ सुजुनानै आरो मेथाइ खननानै भिडिअ एंगारदों राजा ब्रह्म बिथाङा। बिथांनि मिलौदो मेथाइ खननाय आरो खहाब गोनां सुजुनाया रायजो राजाजों गोबां अनसाय जाबोदोंमोन। नाथाय माखासे समनिफ्राय बिथाङा सुबुंफोरजों अनसायजानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बा खम जाबोदों होननानै मिथिहोदों। बेनिखायनो मुलुगमा माल्टि चेनेलखौ जाहाथे रायजो राजाया सिगांनि बायदि फिन अनसायफिनो बेनि थाखाय खावलायहरदों मेथाइ रोजाबगिरि आरो सुजुगिरि राजा ब्रह्म बिथाङा। BTC बिसायख'थियाव गिबि खेबनि थाखाय देग्लाय भट होगोन गरेस्वरनि गंसे गामिनि रायजो राजाया। बामनजार गामिनि रायजो राजाफोरा थांनाय 2005 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम BTC बिसायख'थियाव भट होनायखौ नेवसिदोंमोन। माखासे जेंनानि थाखाय नेवसिदोंमोन भट होनायखौ। दा बामनजार गामिनि रायजो राजाया UPPL दोलोआव हाबबाय आरो गिबि खेबनि थाखाय बिथांमोना भट होगोन। सिगाङाव बिथांमोननिया सिपाझार बिधान सभा बियाबनि सिङाव दंमोन, नाथाय दा बियाब दाफामनायाव गरेस्वर बिधान सभा बियाबनि सिङाव फैबाय, जेराव मोन 91 भट मिरु दङ आरो बिथांमोनहा गिबि खेबनि थाखाय उदाङै BTC बिसायख'थियाव भट होगोन। बेनि अनगायैबो क'क्राझार बावखुंग्रि बियाबनि सिङावबो UPPLनि गेदेर जयनिं हाबाफारि, जेराव MLA लरेन्स इस्लारि, EM रन्जित बसुमतारी आरो UPPLनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरा बाहागो लादों। BTC बिसायख'थिनि सिगां गावनि दोलोखौ गोख्रों खालामदों UPPL दोलोआ। जायगा जायगा जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो हा-हुनि जेंनाखौ सुस्रांनायनि बेलायावबो UPPL सोरखारखौ गोसो होनायखौ नुनो मोननाय जादों। चिरांनि पद्मश्री सर्वेश्वर बसुमतारी बिथांनो फिन आरोबाव भारत सोरखारनिफ्राय आयुष्मान गल्ड
काप बान्था होनाय जादों। चिरां जिल्ला खुंथायनि मावख'आव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजों गथायबाय आयुष्मान गल्ड कापखौ, जेराव बे मानखौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायथिदों सर्बेश्वर बसुमतारी बिथाङा आरो बेबायदि मान होनायजों आरोबाव बिबाना बांदों होननानै फोरमायथिदों आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ आबाद बिथिङाव खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन। ओनसोलारि आदबजोंल' नङा, गोनोखोआरि आदबजोंबो आबाद बिथिङाव खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। क'क्राझाराव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों क'क्राझार पुलिसा। मोनस्नि कन्टेनारजों लोगोसे ड्राग्स हमनो हादों क'क्राझार पुलिसा। क'क्राझार गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय कारगावनिफ्राय क'क्राझार पुलिसा हमदों। हमजानायनि मुङा उइलसन बसुमतारी, 26 बोसोर बैसोनि, क'क्राझारनिनो थागिबि होननानै मिथिहोदों। ड्राग्स फालांगिरि उइलसन बसुमतारीखौ हमनायजों लोगोसे ड्राग्स बायनो फैनाय 3 सुबुंखौबो क'क्राझार पुलिसा हमनो हादों। भारतआव आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों जादों सोरखारा। बे लेखायै आसामावबो बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै आसामाव थाफैनाय सुबुंफोरखौ बांलादेशआव दैथायहरफिननाय खामानिया जागासिनो दङ आरो आयेन बेरेखायै सोरखारनि हाखौ आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनायाबो जोंनि रायजोआव जागासिनो दङ। थिग बेबायदिनो आसामनि अनगायै गुबुन गुबुन रायजोफोरावबो आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ होस्रांनाय आरो हमनाय हाबाया जागासिनो दङ। बे समाव आसामनिफ्राय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय माखासे मावसुमा बा लेबारफोरखौ बांलादेशी होननानै पुलिसा एरेस्ट खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। 47 मावसुमाफोरखौ हारियानानि गुरगावनि सेक्टर 10 पुलिस थानायाव एरेस्ट खालामनाय जाथाया सोराङाव फैदों आरो बिथांमोनखौ जाहाथे उदां खालामनानै लाबोयो बेनि थाखाय मानकाचारनि MLA आमिनुल इस्लामआ सोरखारनिसिम खावलायदों। 48 मावसुमाफोर जायफोर बिथांमोनहा हारियानायाव खामानि मावनो थाहैदोंमोन बिथांमोनखौ हारियानानि गुरगावनि सेक्टर 10 पुलिस थानायाव एरेस्ट खालामनानै लाखिनाय जादों आरो बांलादेशनि मुङाव गोबां हाराहास्ति खालामनाय जादों होननानै मिथिहोदों। 48 मादाव 41 मानकाचारनि थागिबि आरो गुबुनफोरा बरपेटा आरो गुबुन गुबुन जिल्लानि थागिबि होननानै मिथिहोदों। बिथांमोनखौ जाहाथे आसामाव लाबोफिनो बेनि थाखाय मददनि थाखाय आखाइ फोलावहोदों आमिनुल इस्लामआ। हारियानाजों लोगोसे महाराष्ट्र आरो गुजरात बेफोर गुबुन गुबुन जायगायावबो आसामनिफ्राय खामानि मावनो थाहैनाय माखासे सुबुंफोरखौ बांलादेशी होननानै प्रशासननिफ्राय गोबां हाराहास्ति खालामदों होननानैबो मिथिहोदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। बिदिबा गाबोननि फुङाव फिन लोगो मोनफिनगोन SB बड' निउज चेनेलनि गेजेरजों।